उपेन ब्रह्मनि खोमायाव भारत सरकार आसाम सरकारा मा फोरमायदोंमोन? असमियाफोरनि बे गाग्लोबनायनिफ्राय जोंनि हारिखौ जेरैबाबो जोङो मुक्ति मोनहोनो थाखाय बा सोबख'नायनिफ्राय बारग'होनो थाखाय जोङो जेरैबाबो बड'लेण्डखौ नांगौ होननानै जों दा नैबे बैसो बाबेनदोंबाबो जों दा आवगायगासिनो दं आरो जुजिलांबाय थागोन। उपेन ब्रह्मनि सोमावसारनायाव आसाम सरकारनि खावलायनाय, भारत सरकारनि खावलायनाय, बर' एलेकायाव गोजौ गोजौ बिल्डिं, स्कुल, लामा दालां लुनानै होगोन होननानै आसाम सरकार, भारत सरकारा उपेन ब्रह्मनि खोमायाव फोरमायदोंमोन होननानै जों खोनानो मोनो। गफुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद जथायै जोंनि जिल्लानि सिङाव जि बर' बिजोंनि फरायसालियाव जि गुण'त्सव सोलिगासिनो बे एकर्ड जानायनि उनाव जों खोनानो मोनदोंमोन ससियेल मिडियानि निउसनि गेजेरजों जोंनि बर' माहारिनि साहित्य सभा गेदेरमा दैदेनगिरिफोरनि आरो जोंनि बर' माहारिनि फरायसा आफादनि गेदेरमा दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय प्रमद बर'नि बिटिआर एकर्डखौ लाबोनायजों लोगोसे मोनफ्रोमबो बर' सेंग्रा सिख्लाफ्रा साख्रि लानो थाङोबा बर' रावजोंनो लिरनो हागोन, बर' रावजोंनो कुइसन एन्सारा होनो हासिगोन होननानै फोरमायदोंमोन। दिनैनि समाव प्रमद बर'खौ बाख्नायदोंमोन। बिटिआर एकर्डजों जोबोद जोंनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा बाख्नायदोंमोन, साहित्य सभानि दैदेनगिरिफ्रा बाख्नायदोंमोन, जोंनि बर' माहारिनि फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा बाख्नायदोंमोन। दिनैनि समाव प्रमद बर'खौ मा बुंगोन? बर' माहारिनि सेंग्रा सिख्लाफ्रा गावनि रावजोंनो साख्रि बाख्रि लानो थाङोबा, साख्रिनि एग्जाम हैनो थाङोबा बर' रावजोंनो कुइसन एन्सारा होनो हासिगोन। बेबायदि बुंनाय रावा बहा थांखो? बे जि नैथि फेजनि जि गुण'त्सव बेयाव दिनै जोङो थाखो 6नि फरायसुला फरायसुलिफोरखौ आनजाद होनायनिफ्राय जोङो बादा होनानै बिथांमोनखौ जों होहोआखै। खारन थांनाय जि 29 आगस्ट 2023 खालाराव जि सेन्ट्रेल कमिटि बर' साहित्य सभा आरो दुलाराय बर' फरायसा आफाद जथायै जि भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय, जोबोद दुखुनांथाव। बिटिआर एकर्डनि जि पावार, प्रमद बर'खौ जेरैबायदि जोंनि बर' माहारिनि साहित्य सभानि गेदेरमा दैदेनगिरि, जोंनि बर' माहारिनि फरायसा आफादनि गेदेरमा दैदेनगिरि, माखासे गेदेरमा दैदेनगिरिफ्रा जोबोद प्रमद बर'आ बिटिआर एकर्डनि जि पावार, बे पावारा साहित्य सभानि जेंना, बर' मिडियामनि फरायसालिनि जेंना आरो फरायसाफोरनि जेंना, बर' मिडियामनि बिजाबनि जेंना, मोनफ्रोमबो जेंनाफ्रा जेरै आसाम सरकारा गारबोनाय समाव बर' मिडियामनि फोरोंगिरिफोरनि माखासे जेंना आरो साहित्य सभानि माखासे जेंना आरो बर' मिडियामनि बिजाबनि जेंना, मोनफ्रोमबो फरायसाफोरनि जेंनाया जेरै मोगा मोगि जाबोनो गोनां जादों, बेफोरो प्रमद बर'नि बिटिआर एकर्डनि जि पावार गासैबो सुस्रां जाबाय आरो हानाय नंला आसाम सरकारा बेबायदि बर'फोरनि माखासे बर' फरायसुला फरायसुलिफोरनि माखासे फरायनायनि जेंनायाव आरो मोनफ्रोमबो साख्रि बाख्रि लानो थाङोबा गावनि रावजोंनो, गावनि बर' रावजोंनो कुइसन एन्सारा फैगोन आरो कुइसन एन्सारखौ बर' रावजोंनो लिरनानै होनो हागोन। बेफोरबायदि बुंनाय रावा बहा थांखो? जोंनि खोनानो मोननाय मथे साहित्य सभानि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा जोबोद प्रमद बर' सारखौ बाख्नायदोंमोन, जोंनि बर' माहारिनि फरायसा आफादनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा बाख्नायदोंमोन। साहित्य सभानि मोनफ्रोमबो जेंनाया प्रमद बर'नि जि बिटिआर एकर्डनि पावारजों सुस्रांजाबाय आरो मोनफ्रोमबो बर' मिडियामनि जि फोरोंगिरिफोरनि जेंना, साहित्य सभानि जेंना,
बर' फरायसा आफादनि जेंना बर' मिडियामनि बिजाबनि जेंना गासैबो जेंनाफ्रा बिटिआर एकर्डनि बाख्नायनाया बोरो दिनै मा जाखो दिनै प्रमद बर'खौ मा बुंगोन बिटिआर एकर्डखौ मा बुंगोन बोरो आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि चेयारमेनशिप लानायाव जि मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों जि बर' बिजोंनि जि थाखो 6आव जि सानखान्थि आरो बिगियान बे मोननै आयदाखौ जि इंराजि खालामनायमोन बेखौ सावरायलायनायनि गेजेरजों बेखौ 2024 मायथाइनिफ्राय जि बर' आरो इंराजि बे मोननै बाइलेंगुवेलाव खालामनायनि जि मोनसे खोथाखौ आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्माया होदोंमोन नाथाय दिनै दुखुनांथाव जि दिनै नैथि जि फेज बियो बेनि जि गुणोत्सव बियो जोंनि जिल्ला बिश्वनाथ जिल्लानि सिङाव दिनैनिफ्राय बियो जागायबाय दा दिनै जों फैनानै नुफैबाय जे थाखो 6नि जि सानखान्थि आरो बिगियान बे मोननै आयदानि सोंथिया जि इंराजियाव फैनाय बेखौ जोङो नुनानै जोबोद दुखु मोनदों खारन जि मोनसे गुणोत्सव जि गुन गोनांनि बाथ्राखौ बेयाव बुंदों जि फरायसाफोरनि जि मोनसे गुनखौ आनजाद नायनो थाखाय जि मोनसे बे आनजादखौ लानाय जादों दा दिनै जोंनि फरायसाफोरा जोबोद जेंनायाव गोग्लैनायखौ जों नुनो मोनदों जिहेतु इंराजि फरायनायाव जोंनि फरायसाफ्रा गोबां बिदिनो बुजियै माखासे बेबायदि थासारियाव थानायखौ जों नुदों बेनिखायनो जोंनि फरायसुला फरायसुलिफोरखौ जोङो बे आनजादखौ होनायनिफ्राय जोङो बादा होदों जोङो खावलायगोन जे उननि समाव आसाम सरकारा जाहाथे बे थाखो 6नि जि गुणोत्सव बेखौ आरोबाव जोंनि बर' बिजोङावनो जाहाथे सोंथिखौ सेबखांनानै जाहाथे बेखौ आरोबाव लाफिनो बेखौ जों खावलायगोन आरो बेखौ जोंनि जिल्लायावल' नङा सारा आसाम नाङैनो जि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद जथायै मोनसे डिसिसन लानायनि गेजेरजों सारा आसाम नाङैनो बे आनजादखौ थाखो 6नि जि फरायसाफोरनि जि आनजाद बेखौ सारा आसामावनो होहोनाय जायाखै बेनिखायनो जोंबो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद जथायै बे आनजादखौ जोङो जोंनि फरायसाफोरखौ जों होआखै आरो जोबथारनायाव फंसे बाथ्रा आं खावलायो जोंनि बर' माहारिनि उपेन ब्रह्मनि सोमावसारनायाव बाहागो लानाय भलन्टियार आबसुनि गेदेरमा दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय जों सम सम खोनायो आसाम सरकारनि खावलायनाय भारत सरकारनि खावलायनाय बर' एलेकायाव गोजौ गोजौ बिल्डिं गिदिर गिदिर स्कुल लामा दालां लुनानै होगोन होननानै खावलायदोंमोन होननानै आसाम सरकार भारत सरकारा बेफोरखौ उपेन ब्रह्मआ बर' माहारिनि गेजेराव फोरमायदोंमोन खावलायदोंमोन उपेन ब्रह्मआ मालाबाबो भारत सरकारनि खावलायनाय आसाम सरकारनि खावलायनायखौ खोनासङाखै होननानै जोंनि बर' माहारिनि भलन्टियार आबसुनि गेदेरमा सारमोननि खुगानिफ्राय जों सम सम खोनायो रायजो राजाफोरनि गेजेराव उपेन ब्रह्मआ फोरमायदोंमोन गोजौ गोजौ बिल्डिंनि टेबोलाव सोर जिरायनो मोनगोन गुबुन हारिनि सुबुंफ्रासो टेबोलनि बे सियाराव सोर जिरायनानै थागोन गुबुन हारि जोंनि बर' माहारिनि जायफोर बिल्डिंनि उसुं उसुं बिल्डिंनि साखाथियाव हाग्रा एवग्रा आरो बिल्डिंखौ सिबग्रा सुग्रासो मोनगोन होननानै फोरमायदोंमोन होननानै जों खोनानो मोनो आरो लोगोसे गावनि न' उसुङाव जि हान्थामेला लामा गिदिर गिदिर दालां गिदिर गिदिर लामा गावनि न' उसुङावनो थांनायनि फैनायनि टेक्स होनांगोन बेबायदि माखासे फोरमायदोंमोन होननानै खोनायो आरो लोगोसे गिदिर गिदिर स्कुल जोंनि बर' माहारिनि बा जोंनि बर' मिडियामफ्रा गावनि न' उसुंनिफ्राय जुदि जानगार जानाङोबा गोजौ गोजौ बिल्डिं गोजौ गोजौ स्कुल गिदिर गिदिर स्कुला जुदि गुबुन हारिनि स्कुलासो जुदि गावनि न' उसुङाव थायोबा बेनिफ्राय देरसिन दुखुआ मा दं होननानै फोरमायदोंमोन होननानै
भलन्टियार आबसुनि गेदेरमा सारमोननि खुगानिफ्राय जों खोनानो मोनो। उपेन्द्र ब्रह्मआ गावनि जि थांखि बे थांखिखौ गावनो गाव गोहो खुंथायखौ सालायनो मोननाय जाथारनांगोन, अब्लासो भारत सरकार आसाम सरकारनि खावलायनायखौ खोनासंनो हागोन होननानै गेदेरमा भलन्टियार आबसुनि सारमोननि खुगानिफ्राय जों सम सम खोनायो। जि आसाम सरकार भारत सरकारनि खावलायनाय बर' एलेकायाव गोजौ गोजौ बिल्डिंखौ, गिदिर गिदिर स्कुलखौ, गिदिर गिदिर लामाखौ, गिदिर गिदिर मेडिकेलफोरखौ हरोबाबो अबेबा गिदिर गिदिर मेडिकेलनि जि डक्टर आरो बे डक्टरफोरनि माखासे मेडिकेलखौ नायग्रा, मेडिकेलनि माखासे बिजि थुग्रा मानसिफ्रा जुदि जोंनि हारिनि पावाराव थायाबा, जोंनि जि नांगौ बायदि ट्रिटमेन्ट, लोमजानाय साजानाय नांगौ बायदि सुबिदाखौ जुदि गावनि न' उसुङावनो जुदि मोनाबा, हा हु फाननानै जुदि ट्रिटमेन्ट बेमार सेमार नायनो गोनां जायोबा गिदिर गिदिर मेडिकेलखौ मानो नांगौ, गिदिर गिदिर हास्पातालखौ मानो नांगौ? गावनि पावाराव थायोबा जायफोर हाजिरा मावनानै जाग्रा, जायफोर न'खरनि अबस्थाया गाज्रि, बिथांमोनखौ बिना फैसायाव बेमार नायनो हानाय फाहामसालिखौ गावनो गाव बर' हारिया गोहो खुंथायखौ सालायनो मोननाय, अब्लासो उपेन्द्र ब्रह्मआ गनायनो हागोन होननानै भारत सरकार आसाम सरकारनि उपेन्द्र ब्रह्मनि खाथियाव बा उपेन्द्र ब्रह्मनि खोमायाव खावलायदोंमोन। मा नांगौ? गिदिर गिदिर मेडिकेल नांगौ, कलेज नांगौ, लामा हान्था मेला नांगौ, गोजौ गोजौ बिल्डिं नांगौ। बेफोरखौ बै गारबोनाय समावनो भारत सरकार आसाम सरकारा बर' एलेकायाव गोजौ गोजौ बिल्डिं, गिदिर गिदिर स्कुल, गिदिर गिदिर मेडिकेल, गिदिर गिदिर लामा दालांखौ जासिदोंमोन होननानै, नाथाय गावनि पावारखौ गाव सालायनो मोनाबा मालाबाबो गनायनो हाया होननानै उपेन्द्र ब्रह्म सारा रायजो राजाफोरनि खाथियाव भलन्टियार आबसुफोरनि गेजेराव सावरायलायनाय जादोंमोन होननानै बयबो उपेन्द्र ब्रह्मनि बुंनाय खावलायनायखौ भलन्टियार आबसुनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा खोनासंनानै आसाम सरकार भारत सरकारनि खाथियाव दिदोमै बर' हारिया गसंनानै आसाम सरकारनि सालायनायाव बा आसाम सरकारनि जि खावलायनायखौ खोनासङा लासेनो अरायसम बर' हारिया बर' हारियैनो गसंनानै थाबोदों होननानै सम सम फोरमायो।